हेलौ आंगो लोगोफोर, दिनै गोबाङानो बिदेश एबा गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थाङो बा सोरबाया गावनि अनजालिखौ गालाङो, सोरबाया गावनि आंगोनि बिमा बिफाखौ गारना थाङो। दा बे समाव सोरबाया नागारनो हाया बा गोसो गैयाबाबो ओंखारलांनांगौ जायो। बायद' दिनै ओंखारनांगौ जायो। सोरबाया हाग्रा बंग्रा बै समाव जुजिनानै गावनि बिमा बिफाखौ नागारना थांदों। थिग बिब्दिनो आंबो दिनै बेखौ गोसोखांनानै दोंसे मेथाइ रोजाबनो सानदों आरो बेवहाय मेथाइ रोजाबनायाव गोरोन्थि जायोब्ला अन्नानै निमाहा होगोन होननानै नोंथांमोननिसिम नायगिरिनिसिम आं गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय। आरो आंनि मेथाइ रोजाबनाया गोरोन्थिबो जानो हागौ, मानोना आं सासे रोजाबगिरि एबा देंखोगिरि नङा। जास्ट माने आं ओरैनो दा सोलोंनायसो बा दा ओरैनो इन्टारेस्टिंआनो गोसो गोरबोखौ गोजोन होनो थाखाय बे मेथाइखौ बानायनाय जादों। बा रोजाबनोसै। गोसो गैयामोन आयै दिनै आं ओंखारबोबाय, नागार हाया आयै नोंखौ आं अरायनि थाखाय। गोसो गैयामोन आयै दिनै आं ओंखारबोबाय, थांनानै थागोन आयै अराय आं नोंनि अननायाव। गोसोनि दुखु बिखुंनि थफ्ला लानानै फैबाय आं अरनबारियाव। गोसोनि दुखु बिखुंनि थफ्ला लाना फैबाय आं अरनबारियाव। गोसो गैयामोन आयै दिनै आं ओंखारबोबाय, नागार हाया आयै नोंखौ आं अरायनि थाखाय। दागाब आयै आंनि थाखाय मोदै रुखु रुखु, गोमानो थाङा नोंनि फिसा दं आयै अरनबारियाव। आलो गोजोन जिंगा सियाखै जिरायना दावहाथिलियाव बारसोमनानै। गोसो गैयामोन आयै दिनै आं ओंखारबोबाय, नागार हाया आयै नोंखौ आं अरायनि थाखाय। एसेनोसै, गोजोन्थों।